दिनैहाय जोंनिनो बे सिउगुरि सक्ति केन्द्रनिफ्राय दुमरुगुरि गामिनिफ्राय माखासे आदिबासिफोर सातथा न'खरनि साफा फैदों। बिनिफ्राय जोंहा बदियागुरिनिफ्राय आफलागाव पिसिसिनि आन्दाराव थानाय बदियागुरिनिफ्राय फैदों माखासे, आरो बेनिफ्राय 2 नं मैस्थाबारि आरो बेलासपुर मेलुनपुर गासै मिलायनानै 27 न'खरा दिनैहाय बाव हाबफैदों। बाव बिपिएफनिबो दं आरो इउपिपिएलनिबो माखासे दं। बिथांमोना दिनै फैनानै बिजेपिआव जइन जाफैदों। दा बिथांमोना हमदांनो हाखाबाय बयबो रायजो राजाफ्रा बरनगाव समस्तियाव बिजेपिआव 1 नाम्बार दं होननानै बयबो मिथिजोबबाय। ओंखायनो बयबो फैयै गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जोंजों जइन लाफैगासिनो दं। दाखालि हयथ' नोंथांमोना शान्तिनगराव मोनसे मिटिं जादोंमोन। बिथांमोना बाहेरानि मानसि लाबोजोबनानै गेदारिं खालामदों। 3 नाम्बार वार्डनि, 4 नाम्बारनि, देबरगावनि, माखासे मागुरमारि साइडनि लकेलनि रावबो गैखायामोन। लकेलनि माखासे थाखानि प्रल'बान होनायाव माखासे जइन जाहैदोंमोन। बिथांमोनाबो दिनै फैनानै फिन आंजों जोंनि अफिसाव जइन जाफैफिनबाय आरोखि। दा जेखि बुङा मानो, दा आं दाखालिबो खोनादों जा प्रधान बिथाङा आंनि सोमोन्दै माखासे खोथा बुंदों। आंहा बे बुंदोंब्लाबो आंहा बिनि एगेन्स्ट बुंनांगौ खोथा गैया। बिथाङा थारमाने मानसिखौ बखियाबानो ओंखाम ओंख्रियानो, ओंखायनो बखिबाय थायो बि। आं सोरखौबा मानसिखौ बखिनानै आं भट बिग्रा नङा। रायजो राजाया अनबा आंनो भट होगोन, अनाबा होनाय नङा होमबा? रायजो राजाया जुदि आंखौ देरहानो गोसोबा देरहागोन, फेजेननांगौबा फेजेनगोन। बाव सोरबा नेताखौ मुं सुनानै गाज्रि बुंनाय बखिनाय आंहा हुदा गैया। हयथ' आं दिनैसिमबो बुंबाय थायाखै, बुंबाय थादों बिथाङा। बिथाङा बुंबावदों जिहेथु राजिब बांगाला बङाइगाव 7 आरो 8 हाजारनि गेजेरावल' भट मोनगोन आरो गावसोरना एबा बिपिएफआ अलरेडि 19,000 भटआ बिसोरनि आखायाव दंखायो होनना बिथाङा बुंदों। नाब्ला आंथ' दिनै आं जइन जाजेननिफ्रायनो गासै आं टटेल बरन गामियाव 10,000नि बारा आं जइन खालामबाय। टटेल आं दाखालि थांनायाव जोंहा मा होनोमोनलाय एगजिकिउटिभ मेम्बार बानायनानै 23,500 बहा बिसोरथ' बेसेबां थानांगौ। बहरानो जोंनाव 56,000ल'। बिसोरथ' बुंखागोनानो सोर पार्टियाथ' दुरबल बुङो, खिन्थु आं बारा थगायनो रोङा, सिदा खोथा। आरो बिजेपिआ थगायनो हाखाया। मा स्किम होदों मा होआखै बेखौ गुगोलाव सार्च खालामबानो नुजोबखायो। थगायनायनि खोथा गैया। बिथांमोनाथ' बिराद थगायो। मोनसेबो नङा बिसोरनि खोथा बुंनाया। जायनाखि दा गोरा बिपिएफनि नेताफ्रा बुङो, माखासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेताफोर बुंनाया खोथाफ्रा मोनसे दंखाया, हमजानाय खोथा जोबखा। दा बेखौ आं बुंना मा लाब जानो। ओंखायनो आं रावनिबो नामखौ लाया आरोखि। 35 गासिबो बिल' जाखादों, माखासेया गासिबो बायह्रानि जोबखासै जइन जाया। बेफोर बिपिएफआव जइन जाहैदोंमोन। बिथांमोना दिनै फैनानै आंजों जइन जाफैजोब्बाय। 21 थारिखआव लांदोंमोन बिसोरो, खायदा थुसा होनो होननानै लांदोंमोन जाहैबाय। लायनानै उनाव बिथांमोना बुजिबाय जे जाला होननानै फैफिनबाय। आरो माखासे बिसोरो 600 जादों होनना बुंदों। बेफोरथ' एकदम मिसा खोथाथार। आंनाव हिसाबानो दंजोबो, जाय जाग्रा बिसोरनो खिथाजोब्बाय। मागुरमा नामाफारानि बांगालफोरबो दंमोन। गासै बिदिनो 3 नाम्बार वार्ड, 4 नाम्बार आरो बै नामाफारा मुस्लिमफोर, बेफोरखौ लानानै गासै बिसोरो 150-200 जादों आरोखि। बेखौ बारा बुंदों आं खिथाबाय। दिनैहाय आरो आंजों माखासे फैफिनजोब्बाय। बुंखागोन ना आं दहाय बुंबाय, बे बखिनो मोनाबा बे ओंखामखौनो उखैया, उन्दुनो हायानो बे। ओंखाम उखैयाबो उन्दुनोबो हायानो बे। ओंखायनो माथो बुंबावनो, आं रावखौबो गाज्रि बुङा। बुंखागोन बिथाङा, मानो बुङा जानो। राजनितिसो जाहैबायना बे, बयहाबो बुंनो मोन्थाय दं। खिन्थु बांद्राय मानसिखौ गाज्रि बुंनाया बेयो थिग नङा आरोखि। बांद्राय मानसिखौ गाज्रि खोथा बुंनो नाङा आरोखि। बेखौ आं खावलायो आरोखि। आंबो बुंनाय नङा।